खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि सिरियालाव थेंकिउ जोबोद जोबोद नायलांनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि सिरियालखौ दासान्दि नायथाराखै आरो ना रावबो ओमफ्राय ना सहैया सानफ्रामबो भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हाया हाबा जानाय आरो संसार गोनां मानसिनाथ' नांथाबनांगौ जायो ओमफ्राय आं गोबां सम मोनबा लानानै फैयो आरो जोबबाबो दसे दसेब्लाबो नोंथांमोनहा आंखौबो गुबुनफोरखौ सापर्ट होनाय बायदि आंखौबो होलांदो अननानै आंबो एसेबो नायोना नोंजों आंजों सापर्ट होलायाबाबो दावगानाय नङा होमबा आंथ' बयनिखौबो नायखायो साबसक्राइब खालामो लाइक खालामखायो नोंथांमोनहा चेक खालामबानो नुगोन बुजिबाय नोंथांमोनहा अननानै बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो दासान्दि एसे खम जादों ओमफ्राय सिगाङावहाय दा दसे दावखोदोंमोन ओमफ्राय दा एसे खम जादों आरो नायफिनदो ओमफ्राय आङो देहा एसे मोजां मोनो बेसेबांबा गोबावसिम हगारो ओमफ्राय नोंथांमोनहा एसे द्रप जादों जानांगौ ओमफ्राय दा नायलांफिनदो आरो आं एसे देहाखौ मोजां मोनफिनबाय नालाय आं लाबोफिनबाय थासिगोन आरो ओमफ्राय जेरावबो थांनायथ' जाया ओरैनो न'आवबाबो दसे लांबाय थासिगोन आरो दे खालामहरदो दे होनहरलाय नैबे बिथाङाबो आंजों ब्लग गाफायो मा होनोलाय मा लायोलाय रिल्स बानायो आरोना नै बिसोरो इन्सटाग्रामबो दङ आंनिनो नामानो बिजुलिबो मोजाङै नुगोन इन्सटाग्राम ओमफ्राय आङो फेसबुकावबो हगारो बिसोरो माबा माबि नोंथांमोनहा नायबाय थादो इन्सटाग्रामाव थांनानै नायबानो नुगोन नोंथांमोनहा सापर्ट खालामलांबाय थादो नोंथांमोनहाबो गुबुनखौ सापर्ट खालामनाय बायदि आंखौ अननानै आंबो नोंथांमोनखौहाय सापर्ट खालामबाय थागोन आरो बिदिबा बाय बाय भिडिअखौ नायलांबाय नै आपेल जादों आपेल जायफोरजों लाजिदों मोनलाबाय थादों गथ'फोर गेलेनाया सेरफांगुरियाव थांना फैदोंमोन ना सेरफांगुरियाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय आपेल लाबाय आरो जोबनानै लोगोफोर गाज्रि दामोन दे जोबोर फानजोबलायबाय अमा जाथि साला गाइस नै जों आलु संनो नागिरदों आलुजों टमेट' नै ओंखाम संग्राया जोंना नायजाथारा गलाम नालाय ओमफ्राय आलु भाजा गाइसमोन नायलांबाय थादो बेदर गैया खिन्थु मिरामिससो सोरनि आलु भाजा बियो गावबो टमेट' बेबो टमेट' नामाबो
Dalam Makanya saya pun nggak kau luasin kalian. Yang jasa dulu bisa. Sana izin de ne hazır. Mani जाना इंजिन चले. Ini kan injin juga. Baik saja. Sana gelsin. Oh, begitu lah. Mau saya, sini udah pilih. Udah pilih sini. Udah pilih. Duduk. Duduk. Habu, acak kar. Acak kalau bisa kode. Wajah dia sebut dia. Bayo na hulay. Kudu. Hello guys hulay. Hello guys. Hello hulay. Hi. Hi. Pasti sini ko subscribe kamnani ho. Paling Pasti sini ko subscribe kamnani ho. paling Sini ko subscribe kamnani raise ko. Bye bye deh. Bye bye. Bye bye của ông có sao hình này đi nhỉ? Ông lại ăn hơn nè, ăn hơn nè. Cái nắng. Hai thật yêu sự được. Ăn cứ ra vậy nè. Magus tuh debe gitu. Salah dengar. Habis ini. Almond badam. Almond badam. Belang now. Yang kita berarti nang ada gitu. Belang now. Terus sampai zaman ini. Kendul wis karena sana dia mbak. Banyak kayak gini. Kalau mana sih yang di padang tuh? Hai guys, Ayo, bisa belok sana. Ayo, bila bantu dia. kita nggak di sebelah kita. Hai, sekolah gas sini, kelas. Oh, ini saja sini. Tomato saya nani sih. Noni lokal. Hai, deh, pandai kita bersama. Lebih kesan. Saya nambah. Tambah.
संख्रियाबा गाज्रि जाबा 이 판단 큰일 나고 사벨리 반대로 그렇게 작은 everyone anu purakhni bani everyone hi guys everyone deh Sabi na? Tatubaya deh. Ini hai deh lah. Aku tunggu dia aku. Ini sana si Rumnoy. Này मोनबाय guys जोंना ओंख्रिया टमेट'जों आलु जानोसै नोंथांमोनहा बेदर गैयाग्रा देखायो होनना बुंनांगौ जानो हागौ ओमफ्राय गलाम नालाय बेदरानो गैया जोंहा बेदर जानो हाया